आंबो आंनि प्रब्लेमाबो सल्भ जागोन खोमा साननानैसो आङो माने मेसेज हरदोंमोन आरो मा खालामदों पुसआप खालामो दे पुसआप खालाम नायनि सजना बिलाइ जाग्रा हनै इसो गाज्रि गाज्रि बे बन्द' खालामलाय मा खुंख्रामनो इसोर सजना बिलाइखौनो बिदि जायो नै बेना है ल' प्रेसार जागोनहाय नै बिदि जायो गोथाव मोनदों बिदिनो जागासिनो बेना गोथाव मोनदों ए ख्रुब ख्रुबलायबाव नै जानानै थांबावबाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोना होलायबाय आयु हाय बिबार नायनोसै थुदो ओमफ्राय लोगोफोर नै दाथ' अखा हादोंमोन दसे सिगांसो ज्राम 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 बिराद अखा हादोंमोन आरोना ओमफ्राय दा नै एसे खमायबाय माने खमायनानै दंथ'यो दा गैथ'आ आरोना ओमफ्राय दा लोगोफोर जा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो नै बेखौ खाथियावनो थानायखौ नायफैयाबो जाया साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय मा होनो नागिरदोंमोनथाय औ मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै बोथोराथ' बिदिनोसै मालाबा सान्दुं मालाबा अखा दानो अखाबो हानो हागौ नों बेजों गिदिंबाय थानांगौ जायो आरोना नायदो बिबार नायदो दे होमबा लोगोफोर ब्लगखौ जागायजेननोसै नायलांबाय थाबानो जाबाय नायदो जानायफ्रा माबायदि ओरैदलाजोबनाय जिनिसफ्रा माबायदि गोलैनानै थालाजोबो नोंखाय हाब्बाब बेफोरखौ सिबदोलाय हरावनो गोलैनायमोन बेयो सिबजायाखै खिन्थु बानानै मैया हरावनो जानायमोन फिसालानि बियो जानायफ्रा नुवाखै हराव बिदिनो बयबो जानोसै नालाय मुरिया दाना गावहाबो जानाया खोलैदलाजोबसै दा बेखौनो नै दासो फुङावसो सिबजाबाय आंजों ना बेखौ सिबनानै लानोसैलाय दा दुगैयाखै लोबाखै दाबो दुगैनोसै लोबसै बेफोरखौ मावस्रांनानैहाय मावनानै लाग्रोसै आरोना आं बेखौहाय नुवाखै मा गारनानै दोनहरो फिसालानि फाव नै मबाइल खलथानो आरो हनै मुलि खलथा नै बै गोसोम नुहुरनाया स्टेन्ड खाथियाव बेबो मुलि बे मुलिजों मुलि खलथाजोंनो मैया सिखौ बायदोंमोन आङो हरावहाय बेखौनो ज्राव बे सिङावसो नै गारहरलाजोबो सिबनायाव नैबे जिनिसखौ बिराद बायो आङो मिथिबायना बे जाहैबाय दुपखाथिनि नै बियो नैबेबायदि दोनखायो आरोना ओमफ्राय दाना बेनिफ्राय बोरै गोलैलायखो नै बिदि मानो बायथाय बायो आङो बिदिखौ सिबनायाव बिराद बायो बेथ' नै गथा गथा थांलायबावदोंसो नङाबाथ' दुफु जानानै थाजोबो ना अबेबा बे जाहैबाय थाम्फै मुलिसोमोन आरोना थाम्फै मुलि सावनायमोन जारलासो नै बिदि होनानै दोनखायो आङो बिदि माबायावहाय थोरसियावहाय होनानै दोनबा डाइरेक्ट गाहरनो मोनोना ओमफ्रायहाय बिदि जानला मोनला बिदि सावलाबायबाथाय आं बिराद बायो आरोना सिबनायावबो बायो ओमफ्राय ओरैनो बाखायो आङो एखमबा सिबनो मोना न'खौनो थाबनो बिदियावनो बोरैबा नुयोना ओंखायनो बिदि नैबे थोरसि दोनखानानै दोनो आरो नैबे सजना बेखौनो खानानै लायदों दोलो जानोसै बेखौ दिनै दोलो नाथुर जुनायजों नाथुर जुनाय हाय होनदो दे हाय औ भिडिअ सानजों हाय होनहरदो औ हाय लोगोफोर औ नाम जाखांबाय होनदो आयौ उदै उखैबायनो नै आयौ गोलैगोन उसिबावनानै गोलैजोब्बाय नै सुनो नागिरनाया नै दैनि सायावसो थाजोबो नालाय गुरगां नै दैया सायावसो नायबा एकदम बाल्थिंसे नंलायगोन बुस्थुखौ जों गैया नै सायावसो नै बेनिफ्रायसो नै ओइ मामि ओइ नै बिदिनो दां सरिखौ मारै होनोमोनलाय सरिखौ मारै खालामोनलाय ए ओमफ्राय प्लिजखौ मारै खालामोमोनलाय प्लिजखौ बोरै खालामोमोनलाय आयै लुगैगासिनोसो नो उदैयासो खुवा हामा ए बुनो नैहाय मानो एफा गोजौ गानखो फेनखौलाय
आया मा खालामदों बेयो मा खालामदों पुशआप खालामो दे पुशआप खालामदो दे पुशआपखौ मारै खालामोन आयौ बिदिसो पुशआपआ हाब रोंथारगौ नोंबो पुशआप खालामनो माबे आं खालामा आं रोङाहाय आं रोङा दाखार माबे गोलैयो नै बेखौ जागायजेनबायबो दा बेनि दोलो संनायखौहाय बेयावहाय खारै ओमफ्राय संख्रिल' होदों आरोना दाबोनो खारै जानो इन्ट्रेस्ट मोनो ओमफ्रायहाय एवनायफोरबो जानोबो गोथाव ओरैनो एवनाय नै बेजों जागोन बेखौहाय नाथुर जुनाय मैयानो लाबोखादोंमोन बेखौहाय गोरलै नै बोथ्रनानै दोनखाबाय नैबाव दंबावो नै ना फ्राय जाबावगोनसो नै बेहा फिसालानि ओंखाममोन दहाय फुङावनो जाखांबाय बियो नै बेसे थाबाय आरो ओइ बानाना जानोसै हाय होनलायबावदोंसो हाय होनहरलायबावोसो दे मामि नै नानानो देखायलाय आइदै डक्टर जादों आइदै डक्टर जादों ओइ मामि दा खालाम हामा सायो होनदों बोरैबा थुफ्लाङो ओमफ्राय नांफ्लांगोन बुस्थुआ आइदै नै नानाया थुनोसैनो ओइ नाना थुजानोसै दाना आइदै नुबाय बुस्थुआ बानाना जानोसै आयौ नै दाना दै होनोसै जासिगोन ना दसेनो नै जाबायबो सानांसिगौसो दाना दसेनो गेब्लेखायो दसेनो मोनखायो जेबो दिगदार गैया बे सायनायावल' दसे टाइम बेयाव मोजां जाबाय नै लाफा दोलोनो थांसै बेयाव जेबो बानलु थानलु गैया आराम खालि संख्रि खारै दै बेल' नै हालदै हुलदै गैया नै नायाबो माथामल'खा मासे बयबो मोनफा दैयाव गासिनो आलु बाथोनसो जानो गोसो आंहाथ' नै आलु बाथोनसो जागोन बेखौ सान्दुंबो गैया माबो गैया ओमफ्राय गांसेबो सिलामनाय गैया नै सिखौनो सुखायाखै आङो दाबोनो ओमफ्राय आं दा दुगैनोसो नागिरबायमोन नै माबाखांबाय न'फोरखौबो सिबस्रां आरिस्रां खालामखांनानै नै दुगैनो नागिरबायमोन आङो खिन्थु बाबाया हनै माबा मोनसे खामानि मावनो नागिरदों र' आं देखायनो मा खालामनो नागिरदों नै दे फांनै ना ओमफ्राय बेखौ जावख'नांगौ ना मानांगौ जाखो आयौ थाम्फै हनै आयौ इसोर बुजाबाय हनै जा थाम्फै जोगोथार बख'दो ओरै जों मोजां जायगायाव लाबोदो हनैहाय थाम्फैया अरफ'जोब्बाय सोर बिदि खालामो हायै जावख'नांगौ होनबाय रोङाबो फ्रामाबो बे मानसिया बेखौ मानो खालामफिनोथाय इसोर बे गंगु खाखुआबो बिदियावनो बै गोजोराखौ बिदिनो फोथैदों नैगोन फिथाइ थायखालायनायसो हनै मालाय आरामनो देन्थाल'मोन बियो आरामसे गंगार थाइसिब फांसे गफाय गायनांगौ थाम्फै दंसोगारो
बेखौ हा गोजायै जावखांदो होमबाबो ना आराम नोंहा रोदा जाखानायखौ मानो बिदि खालामनांगौ जाखो रोङाबो गायग्रायाबो हनै सासे फैसिगोन हनै थाम्फैफ्रा जेरो जोगोजोब थाम्फै फैफाजोब्बाय हनै दे अबे बिफां गोजाब्लाय बिदि माथो फैनाया मा जाखो थाथों दे गायफाहैयै हनै थाम्फैया ओरैजों मोखांजों नै बाबाना खानाया गुसिनथारबायदोंहाय लान्था जाबा मा जानांगौ जाखो दे आर्टिफिसियेल सासे मानसिनि आर्टिफिसियेल हमनायखौ नुनानै गावहा एकदम नोंगौ साननानै गावहा अफाय मोनदों जा खानाय हमनायखौनो सानगासिनो दाबोनो मानसिया सोंनोबो हाया आरोना बेनावहाय माखौ बानलुखौ आइयै बेहा नायसै बेहा नोंहालाय मा जाबोखो बेखौ बिदि जाहोनानैसो आङो न' आरि सिबनो मोन्दों नङाबा थाया हो जेबो जाया बे मानसिजों जेबो जाया जानायनिसो आङो एसे रेडि खालामनानै लानानै फैबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोनजों मोनसे खोथा रायलायनो होननानै आलदा लानानै फैलायबाय आङो जानो र' जानानै लागोननि एसे रायलायबाय थानोसै जानायावनो जागोन लुबैथारबाय आङो नैबेखौ आलु बाथोनखौ आइनि आलु बाथोन सिफ्लेनायखौ ओरैबायदि गोथाव मोनो आङो नैबे दोलोखौ लोंग्रो लुबैबाय आंहा माने रायलायनो होननाया दिनै फुंनिफ्रायनो मोनसे प्रब्लेम जानानै दं आरोना ओमफ्राय बेबायदि प्रब्लेमनि थाखायनो आङो र' जागोन आं एसे जानायाव रायलायनो बालायलाङो दोलोआ नाथुर जुनाय गैयैसो आंना बिसोर नाथुर जुनाय गोनां जादों नाखौबो जायासै आं र' जाखांनानैसो रायलायनोसै नामा दे जानायाव आङो रायलायनो बालायलाङो जानायाव रायलायनो होननानै सानदोंमोन आङो ओंखायनो एसे आलदा जाफैलायदोंमोन आं ओमफ्राय र' दा रायलायनोसै आं माने आङो माबा बुंनो सानदोंमोन रायलायखानोसैबो सानदोंलाङो भिडिअखौबो बानायनो होनबाबो बानायनाय जाया नालाय दा टाइम मोननायावनो नै बेयावनो बानायखानोसै बुंखानोसै आङो माने नांगौ समावहाय ना जोङो प्रब्लेमनि समावहाय मानसिखौ मोनमारा आरोना नोंमारगौसो ओमफ्राय जोंफोरहा माबायदि जेब्लानाखि प्रब्लेम जायो सोरबा खिथाहरगोन उमुक प्रब्लेम जादों माबा जादों बेखौहाय जेनेबा रेसपन्स होआबानो थानो हाया आरोना जुदि नोङो होनो हाबा साबसिन मोनबाय जुदि हानायखिनिखौ ट्राइ खालामबाय खिन्थु जायखौ होनो हाया नङा होमबा गासिबो प्रब्लेमखौथ' जोङो मालायनि प्रब्लेमफोरखौथ' जोङो सलिउसन खालामजोबनो हाया नालाय सल्भ खालामजोबनो हाया नालाय मालाबा बेबायदिबो जायो आरोना खिन्थु रेसपन्स होनो लुगैयो हायोबा हायो हायाबा हाया नङा होमबा दा जोंफोरबायदिया मा जायो र' प्रब्लेमनि समाव मानसिखौ मोननो थाङा थारमाने मायाव प्रब्लेम जादों मा प्रब्लेम जादों र' खिथालांबाय थागोन आङो ओमफ्राय सोरनाव हेल्प बिदोंमोन आं बेखौ खिथालांगोन हेल्पखौ सोरनिफ्राय मोनाखै आङो थारमाने आङो बेबायदि हेल्प बिफेरामोन जेबायदि दा बिदों आरोना ओमफ्राय मा थारमाने सानै मानसिनाव सासे मानसिखौथ' आङो दाख्लैनो मेसेज हरदोंमोन आरोना खिन्थु जेबो रिप्लाइ गैया आं बेबायदि मेसेज हरफेराखैमोन खिन्थु उसुबिदाबो मोनो आरोना खिन्थु नांथारगौ जानानै फैबाय ओमफ्राय हराबो जाला बेबायदि जाबाय आरोना ओमफ्राय आङो हरबाय उपाय गैया माने बिसोर मानसिफ्रा माने जायनो आङो मेसेज हरदों बिसोर मानसिफ्रा बेबायदि प्रब्लेमखौ दस्रा मानसिफोरनो आरोना सल्भ खालामना होगासिनोखा
बिसोरनि थाखाय दस्राफोरनि थाखाय दा बेखौ नुनानैसो आङो मालायखौ नुनानैसो आंबो आंनि प्रब्लेमाबो सल्भ जागोन खोमा साननानैसो आङो माने मेसेज हरदोंमोन आरो दानाहाय रिप्लाइ गैया जेबो रेसपन्स गैया बयबो बिदिनो बिजि जायो नङा होमबा नायसनासै ना मायासै मेसेजखौथ' आं खेबसेल' हराखै खेबनै खेबथामसो हरदों आरो ना ओमफ्राय बै सासे मानसिनावथ' आं बाद होबाय हरनायखौहाय माने खेबनैसो हरदोंमोन ना आङो खेबनैसो हरबाय ओमफ्रायहाय बे सासे मानसिनाव आरो ना खेबनैसो हरबाय ओमफ्राय हरासै आरो ना ओमफ्राय दाना मा जाफिनबावखो आरोबाव नेक्स्ट आरोबाव गोदान प्रब्लेम फैलायबाय दाना गोदान प्रब्लेम फैनाया दिनै फैदों आरो ना दिनै प्रब्लेमा फैलायबाय ओमफ्राय फुंनिफ्रायनो आंहा माथा गरमखा नुनाय लोगो लोगो ओमफ्राय दाना प्रब्लेमा फैबाय प्रब्लेमा सफैनानैहाय आङो जाय मानसिया बेनि सलिउसन होयो बे मानसिनो आङो कमेन्ट सेक्सनावबो हरबाय मेसेजबो हरबाय आरोबाव पार्सनेलि वाट्सएपआवबो हरबाय जेबो रेसपन्स गैया जेरावबो ओमफ्रायहाय दा प्रब्लेमानो जाहैबाय दा आंबो माने फेसबुकआवहाय 1 मान्थसो जाबाय आरो ना एक्टिभ थानायाहाय दा फेसबुकआव 1 मान्थ बिदि एक्टिभ थानानैहाय दिनैहाय मोनसे प्रब्लेम सफैदों आरो ना सोरनाबा फैदों खिन्थु हारसिङैनो सल्भ जादों होननानै बुंदों खिन्थु आंनाहाय एसे एकाउन्टआहाय माबा दंखायोमोन जानो हागौ फेसबुकआवहाय आरो ना ओमफ्राय फेसबुकना बिदिनो बारे माबा माबि फैबाय थायो आरो ना ओमफ्राय बेबायदिनो आंबो बांद्राय गोबाव जायाखै सलायनायाहाय माने ओरैनोथ' एकाउन्टआ दंखायो खिन्थु बेबायदि एक्टिभ थानाय आरो ना 1 मान्थसल' जादों आङो ओंखायनो आङो साननायदों आरो ना मानसिफ्राबो जुदि बेजोंबो आर्निं खालामनो हादोंबा आंबो ट्राइ खालामनायनो होननानैहाय ओमफ्राय बेखायनो ओमफ्राय दाना दिनैहाय बेबायदि प्रब्लेम जानानै फैलायबाय आरो ना मोनसे पे आउट इसु जानानै फैदों माने आंना एकाउन्ट होनायफ्रा थिग जायाखै जानो हागौ आरो ना दा बेखौ नायहोनो होननानै आङो सासे फंबायनोबो आङो मेसेज हरदोंमोन जाय मानसियाहाय माने जाय मानसिफोरा बुंबाय थायो आरो ना बे सोरनोबा उमुक खालामना होबाय तुमुक खालामना होबाय उमुक बेहा आर्निं मोनबाय माबा मोनबाय होननानैहाय बेबायदि गावसिनि मा होनो गावसोर हेल्प खालामना होनायजों बेबायदि मोनबाय होननानै खिथाबाय थायो नालाय ओंखायनो भिडिअनि गेजेरजों खिथाबाय थायो नालाय आंबो सानबायखि आंहाबो कि हेल्प मोनगोन खोमा होननानैहाय आङो हरनाय जादोंमोन आरो ना ओमफ्रायहाय बेबायदि आङो मानसिफोरनावहाय हेल्प बिहरफेराखैमोन दा बिसोर सानै मानसिनावहाय आं हेल्प बिहरनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा गैया जेबो रेसपन्स गैया बेखायनो नांगौ समाव रावखौबो मोना होननानै आं मिन्थिना मोनखाबाय आरो ना ओमफ्राय मारै खालामनो आङो दा बेखौनो बे इसु फैनायखौहाय दा बेखौनो फुंनिफ्रायनो एसे माबा जानानै दं नालाय आङो माने मारै खालामनो दाबो नायनो मोनाखै आं इउटुबाव एसे नायनानैहाय दा सोलोंनानै हारसिङैनो बानायनानै लानोसै होननानै सानबाय आरो ना गावनो गाव हारसिङैनो प्रब्लेमखौ सल्भ खालामबा उफाय गैया रावबो खालामना होग्रा गैया बेबायदि बेखायनो गासिबो प्रब्लेमनि सल्भखौ हारसिङैनो दिहुननांसिगोन आरो ना हारसिङैनो बानायनोसै हारसिं खालामसै दा बेखौनो आङो बुंनो सानदोंमोन मानसिखौ नांगौ समाव मोननो थाङा बिसोरबो बिजि जायो नङा होमबा जोंनि थाखायल' ओमफ्राय सब समाय खुला थाबाय थानो नङा होमबा जायखिजाया आङो बिसोरो दस्रानिफोरनिखौ हेल्प खालामना होयो नालाय ओंखायनोसो माबादोंमोन आरो दा लोगोफोर आङो बेखौनो एसे ट्राइ खालामबाय थानोसै भिडिअ खालामबाय थाला आङो बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्रायहाय दे होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं